UPPL सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव भारत सरकारनिफ्राय मोनसे बी बर्डनि नेशनेल बी बर्ड एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ मोनसे फान्ड लाबोनो हादों। बे फान्डआ 4,74 लाख नैबे कनस्ट्राक्शना मेनलि बेवहाय जोंना मोनसे माबा थागोन कोल्ड स्टरेज थागोन जेरावहाय जोंनि बेरेखौ BTRआव जोंनि बी बर्डनि मिशननि गेजेरजों जेसेबां माने बेरे मोदै कालेक्शन जागोन बेखौ जों बेवहाय जमा दोनथुमगोन आरो बेनि गेजेरजोंनो जोङो सिस्टेमेटिकेलि मार्केटाव हगारना हरनायनि थाखाय बेबस्था लानो नागिरदों। मानोना कोल्ड स्टरेज गैयाबा बेरे मोदैखौ दोनथुमनाया गोब्राब जायो। ओमफ्राय मोनसे खोन्थाया बेवहाय रिसार्च लेबबो जागोन, प्रसेसिं इउनिट जागोन। ओंखायनो बेफोर खामानिया दिनैनिफ्राय जागायबाय, जों मावजेनसिगोन। बेवहाय हानि एसे गेजेर गांगां हाखौ जोङो सार्कल अफिसारा बेखिनिखौ होनायखौ जोङो सोलायनानै साइडआव लांनो नागिरदों। मानोना जोंहा गोबां अनुस्थान लाबोबावनो गोनां दङ, हानि आंखाल BTCआव। गोदो हाखौ जेरैनो मेरैनो मानसिफोरनो हाजार बिगा हगारनानै होबाय। दा जोंनि गोदान फिरिनि थाखाय मोजां अनुस्थान लुना होलांनो थाखाय जोंहा हानि बिराद आंखाल जादों। नंखायनो जोङो हाखौ ओरैनो आलाय सिलाय खालामनो नागिराखै। बेखौ फोजोबनायनि डिउरेसना बेसेबां सम? डिउरेसना बिदिनो मोनसे सिजन थायो नालाय, अब्लाबो जोङो सिजनखौ फोजोबा। बेखौ फोजोबनायनि उनावनो आरो लोगो जोंनो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया डाबल फैसा हरबाय थायो नालाय, बेखौ फोजोबखांनायनि उनाव NOCखौ जों हरनांगौ, इउटिलाइजेसन सार्टिफिकेट UCखौ। बेखौ हरनो हानाय लोगोनो आरो जोंनियाव मोनसे फैबावगोन। बेखौ जोङो नेक्स्ट स्टेपखौ जोङो बाक्सायावहाय लादों। बाक्सायावहाय बग्रिबारि खाथियाव मोनसे गामि दङ, मा गामिमोनलाय, बिहाफ होननाय मोनसे गामि दङ। बे गामिनि सेरावहाय जों मोनसे गिदिर अनुस्थान बानायनो नागिरदों, बेरे बिदैखौ सोमोन्दो लानानैनो, बेरेमानि बिदैखौ सोमोन्दो लानानै। गतिके जों पर्यायक्रमै मावलांबाय थागोन। बेनिफिसियारि एबा रायजो राजाफोरखौ बेनिफिसियारिफोरा स्पेसियेलि गुबैयै जोंनिफ्राय जायफ्रा ट्रेनिं लादों बिथांमोननो जों बेसेबां मानि बेरे फिसिनो थाखाय मेटेरियेल्स नांगौ बेखौ जोङो फ्रिलि जगान खालामखादों आरो ट्रेनिं फ्रिलि होदों, गरसे थाखा गारनाङाखै। बेनिफ्राय हाग्रानिफ्राय बे बेरेमाखौ माबोरै लाबोनांगौ, लाबोना बोरै फिसिनांगौ, बेफोरनि ट्रेनिं होनायजों लोगोसे जोंनियाव एभ्रिथिं इज डान फ्रिलि। गतिके रायजो राजाफ्रा ओंखारबोनांगौ। आरो जोंनियावहायथ' बिबार बिफांनि बिलाइनि मा होनो बिबारनि माबाफ्रा अजस्र नेचारेलि जालाबायखायो। बिबारबो गायगोन जों बेवहाय पारमानेन्ट मोनसे गलाब बिबार दङ, जाय गलाब बिबारनि बिदैया खोब बरहा। बे बिबारखौबो गायनायनि जोङो प्रसेस खालामदों।